बेसेबांबा समायना हाजो बिरनो गोसो जायो ओमफ्राय डेन्जार मामाय डेन्जार खांख्राइखौ नुनायाव जिबौआव मोनलांदों कौन है ये लोग कहां से आते हैं Halo guys, खुलुमबाय नोंथांमोनखौबो आंनि दा बर' राइडार इउटुब चेनेल बरायना लाग्रोबाय दा आं दंफैयो मा जायगायाव ब्र काजलगाव SBI ट्रेनिं सेन्टार आच्छा DTO अफिस खाथियाव ओमफ्राय जों दा मा थांगोन जों दा बरजराजों नाटिंआव थांगोन मोजां जायगाया मोजाङानो आच्छा ओमफ्राय जों अमा बेदरबो लाखाबाय ओमफ्राय दा दाउ लाहैबावनोसै एसे ओमफ्राय संग्राया बैनो होनो बायदि संगोन ब्र पिंकुआनो दे ब्र मोजां दा मोजांलै मोजां गारि स्टार्ट खालामदों बाइक स्टार्ट जोंबाय नै ब्र'नि जोंथ' ब्र'नि ओमफ्राय सासे नै ओरै दं नै माबायदि खोबनानै दोनो नै बाइकखौ ओमफ्राय आंना थाबाय सासे ब्र'नि दंबाय नै अथिं NS नै बेयावहाय ओरैबायदि मोजां आरोना जायगाया बिराद गुसुनो ओमफ्राय दाथ' सानाबो गैला नै अखा हाहां जाबाय ओमफ्राय नै बिथिं दं बिबार ओरैबायदि मोजां नै बिबारफ्रा ओमफ्राय बिथिं दं नै मामा हेन्साम बिरनो गोसो जायो ओमफ्राय आं एसे सिङाव हाबलांनोसै ब्र'मोननि रुमावहाय दा ब्र'मोना एसे रेडि जागासिनो दङ हेल' ब्र' मोजां खबरा मोजां बरिया दे ब्र' मोजां दा दे रेडि जाबाय ओमफ्राय नै दासो खालामनो नागिरदों रेडि पिके दा जों थांनो रेडि जाबाय आरो दासिम आंनि चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरो बेल आइकनखौबो थुनानै होदो अरे कहना क्या चाहते हो सालालै नोंसोर दिनैबो आंथ' ना आंखौ जोंबो खालायबाय रुको जरा सबर करो जोङाबा एखे जेराव थाङियावनो नेहोनायनिल' आखला मोजां नङा सालालै देलै दे एबार नेक्स्ट टाइम ले जालाय देनां हाबायावबो हिनजाव गोदान नेबाय थानांगोन आं बेखौ फैद' गिर्जायाव हाबा लाहैनांगौ फैद'नो चलो ब्रो थांबाय थानोसै ओमफ्राय जोंहा दुगैगोनबो वाटारफल दंनो फिसानो बरजरायावहाय दाथ' एसे गरमबो ना दिनैहाय दिना नेशनेल हाइवे फाइनालि वाव पाहार फाइनालि गाइस नै जों दा बरजरा हाबग्रा लामा नुफैबाय लामायाथ' बिराद मोजां सिसि ब्लक होनायनि गोजा नै नायदो गाइस भिउआ माबायदि बरजरानि ओइथिं ना हमला दं नै नायदो माबायदि नै बेसेबांबा समायना हाजो लामायाला हले बिराद मोजाङानो सिसि ब्लक नै बिसिम बै लामा बरजरा हाबजेननायनिफ्रायनो बिराद मोजां लामाया नैबेयाव कार पार्किं ओमफ्राय जों बाइकखौ एसे सिगाङाव लांनोसै नै बेयावहाय औवानि मोनदां सिगांनो ओमफ्राय दायो 5 लागायबाय रिं 5 औ शिट स' गाइस फाइनालि जों दा मोनफैबाय नै बरजरावहाय वाटारफलाव जों दा थांगोन दा एसे संनानै जाग्रोनोसै दा ओंखाम उखैबाय ओमफ्राय बिथिं नायनो हागोन नोंथांमोना नै बिराद मानसि दंफैलायो बरजरावहाय बेयाव आराम जिरायनानै जों दा ओंखाम संगोन ओंख्रि संगोन अमा बेदर ज्लावनो ना ब्र' अमा बेदर ज्लाव मेजेमजोंहाय दा जोंना टेन्टआ पुरा सेट जाजोब्बाय नै जाबायना आच्छा जागोन नै हल्डिं बेग लाबोखादों आङो नै बायबाय नामा जावला ओइ गदा हेलमेटफ्रा माथो गारनानै जोबबाय आं फानहैजोबासैलै हेलमेटखौ
Ida panida 20 थाखा नि What is this? बेयाव सोनानैहाय Bucket. मोनसे बुस्थु दङ इयावहाय मारिनांगौ आरोना फिल्टार खालामग्रा आरो दा दै लायनोसै जों बेयावहाय आसल दंखायो ना जोंनिया मस्ला सनि बाहाय सनि बाहाय इयाव नाजरा नै दैया नै दैया बेनो ओरैबायदि मोजां गबोदों नै बेयाव नांगौ बेयाव नाजावसै मा मोनदों खांख्राइखौ नुनायाव नुनायाव जिबौ मोनलांदों कौन है ये लोग कहाँ से आते हैं जों नै खांख्राइ मोनबाय नै खांख्राइ ब्रांगो खांख्राइया ओइ देखो दैया गोबायलै जोंना ओरैबायदि साफा दै लासै हायखानो दे हट बेयाव सोनि दे सासे नाजावसै This is business. Siapa video macam? Sekali. Oh my god, barasa sama माथो नै गफिनलायबायसो माथो जाबाय दायो दैया जोंना नै नै जों दा दैखौ फिल्टार खालामनोसै साफा जाबाय ना लोंनो हायो बेखौ फैदों दैया माबायदि गबोगासिनो दं औ बरिया गेसा बरिया नै जों दायो ओंखाम संजेनबाय बोखारलाय नै गोदौहांबायबो माथो जोंना दा ओंखामा मोनबायानोसै नै मल नांखायो दा जोसा गुफुर औ हालदिया रं आसे लाबेने मासे सेब देनायनि दे एरदो दे आयो Ayo masih paling terus. बे मस्ला दोनग्रा पेकेट आरोना नैयाव मस्ला दङ हालदै हारागे कि दं मोनसे माने हारायो एव आं जागोन दे हाराखौ बिदिखौ मस्ला मस्लि गासिनो दं नै मस्ला मस्लि गोथां गोथां जानो नायनो रानलाय मा मेरे को जानता नहीं है ओइ नंगौ दा ब्र इयो मोना जायो दा सोनिया इसोरसो गोथां जाग्रा इसोरसो गोथां जाग्रा बियो गोथां जाग्रा इसोर गोथां जाग्रा इसोरसो चिली पाउडार इयो खिबो खिबुलायसिनि नै होजोबखा नोंसो खिबुमोन आंनो खिबुआलै जों बानलु जाग्राखा खिबुआ जों बेलाय गोथां जाग्रा जाबाय आरो खिबुखाया इयो गोथां जाग्रासो बानलुखौनो मावना जाजाखायो बरिया खिबुलालाय दा खिबुआलाय खोथाफ्रालाय गेजेरखा संख्रिया मोजां नायलै संख्रि बाराबायथे नोंने बरबादखा आरो ओमफ्राय जेनेबा संख्रि नाङा लाहोदेरना जानो हायो औ नै जोंना दा ओमफ्राय बिथिं सावगासिनो दं अमा बेदरखौहाय मामाया डेन्जारखा अमा हांनायावहाय मिल्कियावमोन जा लुबैसिगोन इयो मिल्कियाव फैयाखै दा मिल्कियाव नायदोंब्ला कमेन्ट खालामहरदो डेन्जार मामाया डेन्जार नै जोंना अमा बेदरा मोनजेनबाय ओइ ब्र टेस्टि अर नट हा टेस्टि टेस्ट इट ब्र टेस्ट इट वाव ब्र ओइ ब्र टेस्टि अर नट हा बरिया दे लोंनाय दे रलै एसे गुसु जादों बोरै आलायो गुफुरा जाना हो इयो कमप्लिमेन्ट बोरै आलायो हेइ रोङा लामा सोंबाय थायो दा हेइ रोङा लामा सोंबाय थायो दा जोंना अमा बेदरा मोनबाय आरोना नै बेखौनो टेस्ट खालामनांगोन ने गोखै माबा संख्रिया ओइ संख्रिसो नांबावगौ संख्रि नांबावगौनो अमा बेदरा रायलायजा ओरैबायदि गोथाव जाखायो टेस्टियानो लाजायालै सानथिफोरनि अमाया लकेल ना दा नै बेदरा मोनबाय अमा बेदरा आयै गोजा बे संख्रि होखांबानो जाबाय ओमफ्राय जों एसे उनाव जानोसै जों दा ओंखाम जानो रेडि जाबाय नै बिथिं ओंखाम खुरगासिनो दं ओइ फैला द' जानोसै फैद' मामाय फंबाय सनि फैद' जानोसै आरे नुबाय दा सनि आंना नै गोगोमखा बेखौ जानानैसो लाबोखादों आं जों ओंखाम जाग्रोनोसै ओंखाम जानानै लाखांनानैहाय जों डाइरेक्ट वाटारफल थांनोसै ओमफ्राय दुगैनोसै 1 hour later जों नै दा जाखांनानैहाय हाजोआव गाखोबोगासिनो दं नै ओमफ्राय नै बिथिं लिरनाय दङ बरजरा काचुवागाव जों गाखोलांगासिनो दं आरो दा दुगैनो थांगासिनो नै बेयाव वाटारफल मोनसे मोनजेनबाय ओरैथिं दुगैलाना दं नै नुबाय दा वाटारफला
जों दा एसे गोजौसिनाव थांबावगोन थांग्रोबाय जोंना लोगोफ्रा नै गोजौआव लामा देन्जारसो नै बिथिं गाखोलांगोन जों गाखोबावबाय थागोन नै जों दा दुगैनो रेडि जाबाय ब्रह्मन आथिं दुगैगासिनो नै बै गाहायजों बिराद मोजां दंमोन वाटारफला खिन्थु मानसिफ्रा ओरै दुगैबायना लेथ्रा जानायखाय जों एसे गोजौ फैबाय दा बेयाव दुगैनोसै जों देन्जार स्पिड फैयो माथो दैया ओइ एसे गोजौ दावखोबावनोसै जों नुबाय दा माबायदि जायगा नायनाय फैद' दै मेंगुबाय गाखोलांनो हाला गोजौआवहाय नामायलांफिनोसै जों गाहायाव थ' गाइस जों दा दुगैखांनानै गाहायाव फैफिनबाय नै बायथिं दं ब्रमोना जों दा थांफिननो रेडि जाबाय समाबो दा जाबाय नै 6 o'clock जाबाय दा जों न'आव थांफिनसिगोन हेल' ब्र माबोरै मोनखो दुगैनानै जेन'बा बरिया एक्सपिरियेन्स दिनैथ' अके अब्ला गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै बेयावनो दोनथ'नोसै भिडिअखौहाय नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामदो बाय बाय गाइस थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ